क्या मुझे ससाए Hai sekali nih. Nah guys. Hey guys, welcome back to my new another video. Guys, सिगाङावनो नोंसोर बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। आंबो मोजाङै दं। गाइस, आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो गोबाव समनिफ्रायनो आंनि मोनसे आरोना हेलमेट बेखौ आं आपडेट खालामनो सानगासिनोमोन। ओमफ्राय फाइनाली आंना नै दिनै बे समाव सफैबाय। आंनि हेलमेट फुरानाया बेनोमोन नै। ओमफ्राय आं बेखौ बारा हमला, ओरैनो सफा थांनायावल' हमसै। एबार गोजान थांनायाव गोदानखौ हमसै आरोना। गाइस, बिदिब्ला आं गोदानखौ नोंसिनो देखायनोसै। दें बेनो आरोना नै मा लिरदों इयाव XB HP। आङो बेखौ बिराद खस्थ'जों लादों। मानो होनोब्ला आं बे हेलमेटखौ ओरैबायदि नेनानै दंमोन। 1 मान्थ फुरा बारदों आं बे हेलमेटखौ अर्डार खालामनाया, थेवबो फैया। हेलमेट दखानाव नायो, गैया, मोना। फाइनाली आं मोनबाय आरोना, बे हेलमेटखौ सफैबाय। थेवबो आंनि चइसनि कालारखौ मोनाखै दे आं। थेवबो आं बेखौनो आंनि बेस्ट साननानै लाबाय आरोना। गाइस, बिदिब्ला आं खुलिनि एक्जरनि बियो नै बाव माखासे माबा लिरनाय दं आरोना नै। ब्लुटुथबो लागायजागोन बाव। गाइस, होमबा आं खुलिनो। आंबो हमनायाखै दाबो। क्या मुझे ससाए sekali nih. Nah guys, आंनि एक्जर बिराद हास्थाय मोनबाय आरोना दिनैहाय बे हेलमेटखौ। या मा दें या गाइस, बेनो नै आंनि निउ एक्जर हेलमेट। या ओमफ्राय आं नोंसिनो बिनि बागै एसे खिथानि। बे हेलमेटआ XL नै, बाव ग्रिन नुखादों नै नोंसोरो। ओमफ्राय बियो डाबल ग्लास, डाबल वाइजार नै। सिङाव मोनसे दं नै, आरो मोनसे दंबावो। बेखौ गुमैनो लांदो। डाबल वाइजार। ओमफ्राय गाइस, बे हेलमेटखौ ना आं फसायदोंमोन, खिन्थु बिनि दामा गोबांखायनो आं बेखौ लानो गोसो गैयामोन। खिन्थु आं मोनैनि थाखाय आं बेखौ लानांदों। बे हेलमेटजों लोगोसे नैबेखौ मोनफायो आरोना, वाइपार वाइट कालारनि नै। बे वाइपारा बिसोर बख'नानैसो हरो, सोनासो लाफैनांगौ। आं होजों लाबोनायावनो सोना लाबोदों बेखौ। बे वाइपारखौ मोनगोन। ओमफ्राय मोनसे फिसा मोनखाबावो नै। र' आं बेखौ देखाय नोंसिनो। जाबाय नै, बेखौ देखायनो आं नोंसिनो नै। गाइस, नै बे स्टिकार मोनफागोन आरोना नै, एक्जरनि स्टिकार। एक्जरनि स्टिकार बेयो नै, उल्था नुदों नोंसोरो, एक्जरनि स्टिकार। ओमफ्राय नै स्टिकारनि ब्लाड ग्रुपबो मोनफायो नै। आंना AB प्लास। बे AB प्लासखौ आं सिथाबनानै लागोन। एक्जरजों लोगोसे बेखौ मोनफायो। ओमफ्राय नै फिसा वाइपारा बेनो आरोना नै। बेखौ लागायाबा नै बेखौ लागायनानै लानो हागोन बिनि बदलै। आं बेखौनो मोजां मोनदों, आं बेखौनो लागायगोन। गाइस, बुंनो थाङोब्ला बे हेलमेटखौ आं बिराद साइज नुयो आरोना। जुदि नों ट्रेफिकफ्राव थाथ'योबा, जुदि खाथिनिफ्राय नोंखौ सोरबा नायोब्ला बियो नायनो थाखाय बरिं नुनाय नङा आरोना। शाइनिंआनो आलदाखा बेना हेलमेटना।
गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों बेखौ मोननानै ओमफ्राय आं बेखौ बोखारसै बेखौ र' हमनायनानै देखायनो आं नोंसिनो जाबाय जाबाय थाब udah gak kali ya gak sini apa juga sama tuh kau sih sih nih ini kok tahu oh ini kasih nih oh bekas bekar ada iya kabai ada singa moनसे दङ बेखौ बोखाथ'ला बेखौ हमनाय नंखाला सानग्लास आरोना बेयो नै बेयावबो दं बेखौ बोखाथ'ला थाथ'थोंसै बेयो हमनानै देखायनोसै र' बे खामानि गैला बेयो या माबायदि नुदों नै गेस माबायदि नुदों गाइस गेस लायनो मोजां नुदों ओमफ्राय नै सानिखौ बोखारखांनानै आरो सिङावबो फिसा थाबावो आरोना नै फिसा प्लास्टिक थाबावो सिङावबो नङाबा ब्लारसो नुगोन बेखौ बोखाराबा ब्लारसो नुगोन एबारो क्लियार नुसिगोन आरोना ओमफ्राय बिनि माबाया ग्लासआ ओरैबायदि मोजां आरोना जुदि नों अबेबा हेलमेटआ अखा हाबा एकदम ब्लार जायोना नुवाना बियो बिदि खफ' जानाय नङा बहाय ब्लार जानाय नङा बियो ओरैबायदि मोजां बिनि ग्लासआ मा होनो बिदिखौ जायखिजाया खफ' जाया आरोना बियो खुरलाला नुवा आरोना मोजां बरिया ओमफ्राय लोगोफोर एक्जरजों लोगोसे मोनसे मोजां केरि बेग मोनफायो आरोना नै एक्जरनि ब्रेन्ड आरोखि बियो केरि बेग बियो हेलमेटखौ सोनानै बानानै लाजायो आरोना र' आं बानानै देखायनि बिदि ओरैहाय हेलमेटखौबो सोबाय दा बाना लादो आरोना बहाय थाङो गारिफ्राव दोना लासे बानानै लांनो हागोन आरोना बे बेगजों लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै आरो जायफोरनाखि बाइकार्स बाइक लाभार्स बिसोरथ' एसेयाखौथ' मोजां मोनखागोन जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट लिरनानै खिथाहर मोजां नंगौना नङा ओमफ्रायो आसा खालामो गासैबो बिदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै ओमफ्रायो गाइस आं बिनि प्राइसखौ खिथानो बावदों बियो लायो जाहैबाय 6,500 लायो बियो ओमफ्रायो आंनो बियो 6,000 हरदों आरोना 6,000 मोनबोदों आं अनलाइनफ्रावथ' 6,500 गोजा बिनि प्राइसआ ओमफ्रायो आं 6,000 मोनबोदों आं अफलाइनसो लादों नालाय गाइस स' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन बाय बाय एक्चुअली गाइस आं बे भिडिअखौ बानायनाया एसे गोबाव जाबाय हेलमेटखौ बायनायाबो 2 माससो जाखाबाय आं बे हेलमेटखौ बायनायनि उनावनो आं बिनि आनबक्सिं भिडिअखौ खालामदोंमोन ओमफ्रायो आपल'डसो होनाय जायाखैमोन भिडिअ होयैयाबो आं एसे गोबावखासैमोन एबारनिफ्राय आं एसे थाब भिडिअ लाबोफिनसिगोन हेलमेटखौ आं इउज खालामबाय गोजानबो लांलाबायबाय आं दासिमबो जेबो जायाखै दस्रा हेलमेटफोर बायदि नङा स्क्रेचबो जालाबाया ओमफ्राय स्पिड सालायबाबो बिराद टाइट थायो बिराद मोजां मोनदों आं कम्फर्टेबल जायो आरोना ओमफ्राय नायफिननो हागोन नै मोनसे देखायनो दासिमबो मोजाङैनो दं जेबो जायाखै स्क्रेचआथ' गोदाव सोराव जाखाया एसे गोरा नांबासो जागोन आरोना एसे जाब नांलाबायो स्क्रेच जालाबाया नांलाबायखांबाय थेवबो जेबो जायाखै आंनि नुनायाव गाइस ओमफ्राय मोनसे गुड निउज आंना एक्सन केमेरा सफैनानै दं नेक्स्ट भिडिअआव आं बिनिनो आनबक्सिं भिडिअ लाबोसिगोन ओमफ्रायो आं मट' ब्लग बानायसिगोन एबार